हाय फ्रेंड्स, नै दा जों थांनो नागिरदों सिमेन्ट सापरि बाथौ आन्सलिक मन्दिराव। बेनिफ्राय दे मारै खोन्थादो मानो थांनो नागिरदों जोङो? गिबियावनो खुलुमबाय। जोङो दा हस्तिनापुर गामिनिफ्राय जोङो 7 किल'मिटार जायो जोंनिया सिमेन्ट सापरि आन्सलिक बाथौ मन्दिराव थांनानै जोङो माइनावखौ बुरखांगोन। माइनाव बुरखांनायनि उनाव जोङो आर'ज खालामगोन। आर'ज खालामनायनि उनाव आरो जोङो बिब्दिनो माइनावखौ राननायनि उनाव मोनाबिलि समाव जोङो मा खालामो, माइनावखौ बयबो गामियाव राननानै हरो। ओमफ्राय जोंहा नै माइनाव सानै लाखादों माइनाव लाबोनो थाखाय। ओमफ्राय हिन्जावसा गथ'फोरखौ बिसोरो माइनावखौ लाबोगोन। आलारि बाथि फोजोंनानै बिब्दिनो माइनावखौ लाबोनानै जोंनि बे हस्तिनापुर गामिनि मन्दिराव लाबोगोन। लाबोनानै हस्तिनापुरनिफ्राय आरोबाव गामियाव न'खर न'खर बिब्दिनो माइनावखौ राननानै हरगोन। बिनिफ्राय जों गाजा गोमजायैनो दिनै बोराइ बाथौखौ माइनाव से खाथि फोरबो माइनावखौ जोङो गाजा गोमजायैनो फालिनो थाखाय जोंहा गासैबो रायजोआनो नैबे मन्दिराव ज' जादों। आरो जों दा सिमेन्ट सापरि आन्सलिक मन्दिराव गासै जोङो थांनानै आर'ज खालामनानै बिदिनो माइनाव राननाय हाबाफारिखौ लानो नागिरदों। दा बेखिनियानो, गोजोन्थों। नोंथांमोना नायलांबाय थादो, दा फारि फारि देखायलांसिगोन आङो। फैयै मोनफैबाय जोङो सिमेन्ट सापरि आन्सलिक बाथौ मन्दिराव। नायलांदो नोंथांमोना। नैबे अफिस। होनाया जायाखै। दा जों मोनफैबाय फाइनालि बाथौ मन्दिराव। दा जों हाबनो नागिरबाय थानसालिसिम। रायजो जाबोनाय दाबदाब गामिनि रायजो राजा नोंथांमोन,
Dạ, xin của đây. Một vậy.